Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै नोंथांमोना नुदों जा समायना जायगा आरामसे मोजांथार बेयावहाय ओरैनो दसे टाइम पास खालामनो फैदों न'आव थाबाय थांबानानैहाय बजरंबली दासो नुदों मन्दिर खाथियाव दोङो। स' दिन्थिगोन आं नोंथांमोननो। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड रायलायबाय जादों ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो Biar mah bikin baju mah bakal kerja. Mana? Di Gwswkwo pengkar pergi. Acha. Pengkar pergi. Di pun bila ubah sakit. नै बेयाव बिराद ना हमो आरोना Gwswkwo edition blue. तमाम ना हमो नै Gufura. बिराद गोजान गोजान Gufura नङा इ गोजौसिनालै. गोजाया. औ गोजाया. तमाम इसोर नाखौ मोनदों ना मोनाखैबा? हा? मोनदों ना मोनाखै इसोर नाखौ? नाखौथ' मानसि सारा आं बुजिना मोनाखै। जेसो होयो ना नेटसो माबा नेट बोनानै दोनखायो। लाङि साना दोनो। बिदि माबायानो लाइ wah मोजांथार नुयो खिन्थु नावखाखौ मोजां नुयो मालाय जि फट' खेबदों हनै जि फट' खेबदों मालाय itu unboxing मोनामसोयो दैया दा बायदियाव न' जि मोजां फट' खेबदों नै गुवाहाटीनि मलदिप्सआव फैनानै माबोरै मोनदों? ओंखारनो मोननाया मोजां जागौमोन आरो मलदिप्सआव सानस्रिनो मोननाय मोनबा मोजां मोनदों ना? मोनदोंमोन जि मोजां नुखादों मिथिबायना देग्ला आं नोङो खेबना होगोन दै जा मोजां नुखादों मामोन सलमान खान बायदि सलमान खान दिनै आं टेक्लाखौ जोंहा माबा राधे राधे होनग्रा सलमान खान बायदि नुदो आरो बिथाङा माहा दाउखा बासा अ इयाव लादों नै दाउखा बासा खिन्थु जा मोजां नुदों मिथिबायना सिनारिखौ बासानि दाउखौसो जादों बे जायगायावहाय गोबां मानसिफोर बेरायनो फैयो नै नोंथांमोना नुदों सोरबा बाइकजों बेरायनो फैयो स्कुटिजों बेरायनो फैयो कारजों बेरायनो फैयो गोबां बेरायनो फैयो बेयावहाय माने ओरैबायदि थान्दा नायलाय जायगाया ओमफ्राय नैबेयावहाय मैदेरबो फैयो नैबेयावहाय साइन बर्ड होनाय दंखायो आरोना इतना प्यार प्लास्टिक गाननाय जानांगोन हरलाय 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 लोंनो हर मोनसे हर लोंनो हरलाय मोनसे लोंनो जों मोनसेखौ नु प्लास्टिकखौ नाङा नोङो लोङो आं प्लास्टिक गारदोब्रा खाब्लालाय बेखौसो नांदों आं खाया गोरा नङा होनबा ओइलाय इसोरनो मोनसे मोनसे लाबोना फै ओइलाय आब'आबो लोंगोन दां गोरलै नालाय गोखै आं गोदै मोनथाय आंनिया गोदैसो नोंलाय लोंनाय नायनोबा आंनिया गोदै नालाय गोखैसो ओंखायनो खाफाल मोजां जानांगौ जोंफ्रा आरो खाफाल मोजां एबा गोदै गोदैसो मोनदो आं आंनिखौ लोंलाय होनबा आंनियासो गोदैसिन माथो नोंसिनि थै नङा नोंनिया गोथाव नङालै आंनिया गोथावसिन गोथावसिन जागोन आंनिया गोथाव बियो डाइरेक्टली नै बेयावहाय मानसिफ्रा जा
माबा माबि फानबाय थायो नालेंखर थाइजौ जुखाम मम' चावमिन बेदर हांनाय मा जानो थाइबें गासिखौबो मानो होनना बुंबा बेयावहाय मानसिफ्रा बेरायफैयो नालाय जायगाया बिराद मोजां बेनि थाखायनो So guys, नै दायो लख्रायावहाय फैदों बाजार एसे खालामनांगौ बाजार खालामसै ओमफ्रायहाय बाजार खालामनानैहाय थांनोसै दायो आङो बादाम जाना लानोसै एसे दायो एसे बाजार खालामनो थाखाय फैदो नै लख्रानि बाजारखौ नै बिथिं न' बानायनानै लाबोजोब्बाय नालाय हल फैसाया हर पैसा दे दो फैसायानो 200 थाखा बेयाव नाथुर बायबाय ओमफ्राय नाखौ लाबाय नै बैखौसो लादो फिसाखौसो मानसि गैयाना जाहा जानो नै बे बालाजि मन्दिर आरो नैबे बालाजि मन्दिरनि गेट ओमफ्राय आङो नैबेयावहाय पापड़ी चाट दही पुरी माने दही पुचका ओमफ्राय झालमुरि ओमफ्राय आलु चाट भेलपुरि जानानै बिराद गोथाव मोनो बिराद गोथाव बानायो नैबेनियाव दे बेयाव लाइन थाजोबो दखाना खिन्थु नैबे बाङाय हायथाथा मानसिया नै नायनानै ला बे हायथाथानिया सबसे गोथाव जायो जानोसै हरलाय देखायहरलाय पापड़ी चाट ओमफ्राय नैबे दही पुरि जानानै थांगासिनो नै बेयो जाहैबाय माइरं गोजा ओमफ्राय आङो बिहरदोंमोन नै नाफाम बानायनो नागिरदों नालाय बेखौहाय बाक्सानिफ्राय लाबोहोबाय नै ना गोराना ओरैबायदि गोथाव दाखालै आधा केजि जानानै जा गोथाव मोननायखाय आङो नै सेरसे बिहरबावबाय नाफाम बानायनो थाखाय नै बेसांखिनि नायाव नै बेसांखिनि थास'आ थोगोन हा ना थोआ नायनाय थोगोन थास'बा दिगदारसो दे होमबा जागोन न ना गोरानानै जा फ्रेश माने बिराद मोजां साफा आरोना मालायफोरनि बेसा अन्थाइ गोनां नङा ओमफ्राय नै थास'खौबो लाबोबाय बेयावथ' मोना नालाय ओमफ्राय बेयो जाहैबाय माइरं गोजा जानो बिराद गोथाव ओमफ्राय दा बोरै थिखोगोन लासिन दा लोगोफोर बेखौ गाबोनसो बानायगोन नालाय ओंखायनो बेयावहाय दोनथ'ना होनोसै आरोना फ्रिजावहाय थास'खौ दोनना होबाय फ्रिजावहाय ओमफ्राय नाफाम बानायनायखौ गाबोनसो दिन्थिगोन आङो गाबोन नोंथांमोननो दिन्थिगोन